नै बेफोरो एकदम दै नांथारगौ आरोना लोगोफोर दायो एकदम पुरा पुरि नै गोमोसो नुयो। स' हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय चेनेल। थ' गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर। थ' दिनैहाय गोबावजों मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। थ' मा होनो जुखामाव सेकेन्ड टाइम दै होनो नागिरदों आरोना लोगोफोर। थ' जुखामा माबायदि जानानै दं नोंथांमोनहा नुनो मोनगोन लोगोफोर भिडिअनि गेजेरजों। थ' दायो आङो थाव लानानै फैबाय आरोना, पेट्रल लाना फैबाय दै होनो थाखाय। दायो हाजिराफोरबो दं आरोना लोगोफोर, सानै नङाबा साथाम जागोन आरोना। थ' नायलांबाय थादो लोगोफोर, जुखामा माबायदि जाखो नोंथांमोनहा नुनो मोनगोन। आरो जुखामा माबायदि जादों नोंथांमोनहा कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' नायलांबाय थादो। स' लोगोफोर फाइनालि आं मोनफैबाय आरोना। नै जुखामा नैबेनो, नैबे सिगाङाव थानाया। ओमफ्राय नैबे उनफोरथिंबो नै मेरला जुखाम दं आरोना लोगोफोर। बेनो आरो जोंहानिया बैसिम लोगोफोर। दा खाथियाव थांनानै देखायनोसै आं लोगोफोर माबायदि जादों जुखामा। हाजिराफ्रानो मोनफैयाखै माथो। बे गोजौ जाजोब्बाय नायदो उनथिंजाय लोगोफोर जुखामखौ। फिथाइ फैजोब्बाय आरोना लोगोफोर। बे एसे गोमो जानायाव दै नांगौ लोगोफोर, हासारबो नांगौ। अबेबा फिथाइयानो ओंखाराखै नै फिसाया। नै बेवहाय दै गैया, गोमो जाना दं। बेयाव होगोन आरोना, माने अबेबा जायगाया बालानि जायगा नालाय रानखावना थायो आरोना। बे रानखावनायाव होगोन आरोना दैखौ लोगोफोर। बिलाइयानो गैला। बेयाव दाउ थायोदां। नै फांसेया लोगोफोर नायलाय, फिथाइयानो सायावसो फैबाय। मायाबा टेकनिकेल इसु जाबाय बेयो लोगोफोर। नै बिबारावसो फिथाइ मा होनबावगोन दा। नै बेखौ नाय आरोना जुखामफोरखौ लोगोफोर। नै जुखाम फिथाइयाथ' साइज जाबोजोब्बाय। बेनो एकदम ओमफ्राय मा होनो एकदम दा दै नांथारगौ आरोना। नै दानायानो ओंखारग'नो हायाखै, एकदम दंफाङा एसे गोमो जादों आरोना। नैबे साइडथिं नायबा हागोन, गोमो जादों एसे लोगोफोर। नै बेफोराव फुरा दै नांजोबो दायो। नै फिथाइयानो गिदिर जाबोनो हायाखै आरोना। दै मोनबासो जाफिनसिगोन बियो। नै एकदम रानथेब जानो नागिरदों, दै नांथारसिगौ। बेथिं फुरा हालदियासो जाना दं दंफाङानो। नै बेफोराव दै नांथारगौ जायो।
नै बेफोरो एकदम दै नांथारगौ आरोना लोगोफोर दायो एकदम पुरा पुरि नै गोमोसो नुयो देरग'नो हायाखै फिथाइफ्रा गोमोआनो गोजा माथो इथिं आरो गेजेरावबा माबायदि गेजेराव हाबलांबासो मिथिसिगोन हाबनोनो बिराद खस्थ' दायो निहिर दंना बिलाइजों हाबनोनो गियो फिथाइ फैजोब्बाय आरोना लोगोफोर गासिबावबो पेटिं खालामबाय लोगोफोर नै दै होबाय लोगोफोर गुदुं बेवहाय लोगोफोर फिथाइया ओरैबायदि साइज आरोना लोगोफोर नै नायनो हागोन मबाइलावहाय फिसा फिसा नुदों आरोना खाथिनिफ्राय नायबा जा साइज नुखायो नै ओंखारजोब्बाय आरोना फिथाइ एकदम नै ओरैबायदि साइजनि एकदम दा साइज जाबाय फिथाइया थाइनैबो दं आरोना बे मोखाङाव थाइनै जायो आरोना लोगोफोर सिंनिया थाइसेल' देरो ओमफ्राय बे जिङावहाय थाइनैबो गिदिर जागोन आरोना मोजां जायो नालाय बार मोनो बेजों थाइनैबो पुस्त' जायो आरोना ओमफ्राय बे गेजेराव थानाया थाइनै ओंखारो होमबाबो थाइसेया पुस्त' जाया आरोना दैखौहाय बेबायदि लोमला होजोबनांगौ आरोना लोगोफोर होनानै डिलिभारि पाइपजों दंफांआ बिराद गोजौ जाबाय आरो बेहा दासो फिथाइ ओंखारहांदों